गिबियावनो सिडली समस्तिनि गासै रायजो राजा थामहिनबा जोंनि बिटिआर आरो आसाम रायजोनि लोगोसेयैनो गासै भारत आरो गासै बुहुमनाङै साफ्रोमबो सुबुं माहारिनि फारसे आंनि गोसो गोरबोनि गोजोन हामलायनाय बावहरबाय जे दिनैहाय 2021 मायथाइनि जोबथा सान थामहिनबा डिसेम्बर दाननि 31 अक्ट' गोजाम बोसोरखौ जों दिनै बिदाय होगोन आरो बे गोजाम बोसोराव जोङो जोंनि गेजेराव गावजों गाव मालाबा हयथ' खोथा गोरोबलायै एना एनि हयथ' निस्सय जादोंमोन। गोबाङा हयथ' बेमार आजार गोबां दुखु जारलाजों गफबनांदोंमोन। गुबैयै आरोबाव कर'ना भाइरासनि जि मोनसे गोहोम, जाय गोहोमाव गोबां सुबुंफ्रा दुखु जारला खस्थ' मोननांदों। गोबां माखासे न'खरफोर दङ जायफ्रा गावनि आंगोखौ खोमानांदों बे 2021 मायथाइयाव। दा बे जेन' दिनैनि नैबे जोबथा बुब्लियाव बे गासैबो दुखु जारला खस्थ'आ जोंनि गोसो गोरबोनिफ्राय बा जोंनि एना एनिया गासैबो जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जायखारनानै थांथों। गाबोननिफ्राय 2022 मायथाइनि जानुवारि दाननि गिबि सान गोदान बोसोर निउ इयार जागायबाय। बे गोदान बोसोर निउ इयारा जेन' 2021 मायथाइयाव जानाय खैदां खैफोद निदान आफोद दुखु जारला खस्थ' बे गासैबो जाहाथे जोबस्रांनानै गोदानै मोनसे गोदान मिजिं, गोदान आसा, गोदान गोहो बोलोजों जेन' जोङो आवगायलांनो हायो। कर'ना भाइरासआ जाहाथे गोदान बोसोराव रावनिबो जिउखौ जाहाथे खहा खालामा, रावखौबो जाहाथे मेगनाव मोदै खुगायाव खुदै जाहाथे खालामा। जों गासैबो बयबो गाहाम देहा गोसो मोदोमै जाहाथे जों थांनानै थानो हायो। जोंनि साफ्रोमनिबो मिजिं आसा बेफोरो जाफुंसारनायनि 2022 मायथाइया बे बोसोर जाथों। 365 सानाव राउन्डआ बोसोर बियो बयनिबो थाखाय गाहामनि थाखाय रादाब लाबोथों बेखौनो आं मिजिंथिदों। जोंनि UPPL दोलोनि साफ्रोमबो मावथि, साफ्रोमबो दैदेनगिरि, साफ्रोमबो मददगिरि, सानसुमै बेयाव नोङो हाजिरा मावनानै जाग्रायानो जा, सोरबा लेबार मावनानै जाग्रायानो जा, फोरोंगुरु, समाज सिबियारि, जोंनि गिदिर गिदिर जायफ्रा हारि थांनानै थानायनि हाबा मावदों, जायफ्रा दैदेनगिरि महरै दं, गासैबो हारिनि साफ्रोमबो सुबुंफ्रा जेन' गाहाम देहा गोसो मोदोम लानानै थांनानै थानो हाथों। जोंनि ओनसोला जौगाथों, हारिया जौगाथों, जोंनि रायजोआ जौगाथों आरो जोंनि सारा बुहुमनि गेजेराव एना एनिफ्रा जाहाथे जोबस्रांथों बिनि बोसोर जाथों आं बेखौ मिजिं खालामदों। UPPL दोलो हिसाबै जोङो मोजाङै मोजां जोंनि नैबे बिटिआर ओनसोलखौ खुंफुंनो हाथों आरो बिटिआरनि दिनै सुक्ति 3.1 दफा बे दफा बायदियै जोंहा सिमा लावनांगौ दङ, सिमा अरनांगौ दङ। दा बेफोरबो नैबे 2022 मायथाइयाव बे जाफुंसारथों। जोंनि आसा मिजिंफ्रा जाहाथे जाफुंसारथों, इसोरा जाहाथे बेखौ जोंनो हरो बेखौ जों मिजिं खालामदों। जोंनि फरायसाफ्रा मोजाङै फरायनो हाथों, सुबुं सम्पदा मोजाङै दावगाथों, लाइमोनफोरनो गोसोआव मोनसे गोहो बोलो होथों जेन' गावनि न'खर, गावनि ओनसोल आरो जोंनि हारि समाज लोगोसेनो हादोरनि मोजांनि थाखाय बिथांमोनहा साफ्रोमबो खामानि मावनो हाथों। आं बेखौनो फैबाय थानाय 2022 मायथाइनि गोदान बोसोरनि थाखाय आङो मिजिं खालामदों, इसोरनाव आर'ज गाबदों जेन' गासै मुलुगाव गुबुन गुबुन जायफोर जिब जुनारफोर दङ बिसोरनिबो मोजां मोनसे साननाय, मोजां मोनसे थासारि जाहाथे लाबोना होफैनो हाथों आं बेखौनो मिजिं खालामो।